তিনি 16 तारिखनि जतन खाकामसि एफारै তিনি ससियेल मिडिया फिल्ड करप्शननि बायना फैया तानि हिंलाय थांनाय सानै साथामनि सिगां जों सिनि साउथ त्रिपुरा साब डिभिजननि youth प्रेसिडेंट सिनि ताखौ गोनां जाय त्रिपुरा बो जे सिनि टिपिएफ नि ऊपर करप्शन नि सिलसामनि वाके सनो प्रतिशोध लानाय आरो इनि सामानि सि करकनो गैयै जों तिनि करप इंडास्ट्रिनि माफिया जतन जों सिनिसिया तंला नागारसनदि फैलानो जों तिनि बिनि कराव नुयो बुवाग्रानो खानां पिनांथाय रेसपेक्ट गैया बनो खानां पिनांथाय होनै सागो तिनि आरो टिपिएफ रकनो साबसे सानसा प्रतिशोध लानायनि सामानि मोहाय सि बिनि करावहा जत ससियेल मिडिया भाइराल होगां नंनायदि जों सुरुसुं सामानि बायं गैया नगतबो नायनायदि तानि हिनलाय सिद्र करक सि प्रतिशोध लानि हिनि सामानि बो एकदम डेन्जार करक थांनाय 16 तारिखबो ओ दिल्लीनि फायफोरु जे 16 तारिख गथनां माने दिल्लीनि फायफो सिनि एमडीसी गणेश देव वर्मा जे टीपीएफ न कुनु जगह फिल खालाय हनै वार्निं रेमानि बायना 16 तारिख गतना सबै थां आइथनि बाय तिनि गरन्दै तिप्राबो सिनि youth प्रेसिडेंट बोबो साइतंग जे टीपीएफ रकनो सालसे सालसा प्रतिशोध लानाय नै आइथनि बाय जों तिनि ससियेल मिडिया फेनि ना सिनि साउथ साबरन डिविजनबो टीपीएफ रक दङ कुनु जुदि सिनि टीपीएफ नि ऊपर कुनु दिन जुदि अटैक हलाय बुजा हलाय तकजा हलाय टीपीएफ नि मेम्बर जुदि कुनु केहासनि ऊपर जुदि अटैक हलाय जों बाध्य हंनाय सिनि youth प्रेसिडेंट ताखौ गनन तिप्रा बिनि ऊपर जों केस फाइल खालायबाय जों बाध्य हंनाय तानि हिनलाय बो वार्निं रै दङ प्रतिशोध सालसे सालसा लानाय नै आइथनि बाय जों तिनि जतन सतर्क माखायनाय तानि हिनलाय जों तिप्रा साबाय तिप्रा सा जों निरो कुनु बुलायनि बायदिया तगलायनि बायदिया जों तिप्रा साबाय तिप्रा सा थानसावनि जे जों बारायखलाय जों बांलादेशी इलिगेल माइग्रेंट नि यांनि जों 70 72 बोसोर सासन खाय जेतंनि यांनि यकनाय सि खुरांनोसै जों दिसिनना तिनि सि खुरांना तिसिया करायसे तिप्रा साबाय तिप्रा सा बुलायनि बागै उस्कानि रै दंताबो आइथनि बाय तिनि जों परिष्कार इ करम मासागो कुनु दिन जुदि टीपीएफ नि ऊपर जुदि अटैक हलाय जों बाध्य हंनाय बिनि ऊपर जों केस फाइल खालायनि हलाय नायदि तिप्रा साबाय तिप्रा सासे वालायनि बागै बुवाग्रानो रेसपेक्ट गैया उरायख्लाय होनै जे साइ दङ यां कलकातानि एडवोकेट निफ्रेन रय एडवोकेट बो जे बुवाग्रानि ऊपर हानां पिनां करक साइ दंनि बिनि ऊपर हादानि एकता करक तिसार गेनाव बांलादेशी इलिगेल माइग्रेंटनि ऊपर हादानि एकता करक तिसार गे सारा तिप्रा तिप्रा सरक 12 लाख तिप्रा सरकनि काइसा करक तिसार गे तिनी बुवाग्रा मोहनपुर एसडीएम ऑफिस अटैक खालाय जाय दङ बिनि प्रतिशोध तानि नगलामिया बांलादेशी रंनि ऊपर हादानि न करक थेयाबो तिसामिया तिनी तिप्रा सा 12 लाख फियानि हनै एकजन बुरै ततै सारा वाला तिप्रा सानि बाय खुरां तिसाय दङ बिनि ऊपर हा नक्तानि डेली बिनि करक बिनि बुंनो हामिया खालाय करक सिसाय दङ जतबो सि दङ सोर गाम खालाय सोर हामिया खालाय सोर दफानि बाय करकसा सोर हानि बाय सांतां जतबो ताबक इ 70 72 बोसोर जतबो एनालाइसिस खालायनायनि जोंजा आइथनै सिनि तिप्रा हानि ताखु खुरा जतन सोर बाराजिमेन काम खालाय सोर दफानि बाय फाइट खालाय सोर सेक्रिफाइस खालाय दं नबनो वानसोबै सोर नि लगे थांनाय सोर लगे थांयाबो नंनि बेपार जों तिनि आइथनि बाय सिनि ताखु दनन जे तिनि टीपीएफ नि ऊपर जे वार्निं रै दंनि करक नुयो जों तिनि ससियेल मिडिया फेन हा आइथनि बाय जतन जों सोर बाराजिमेन सं फाइट दं वानसोबै एनालाइसिस खालायनाय गामनाय हनै आं आनि करक इसुनो हामबाय कसा हमलाय जाक नै कसा हिं होय दं हायफाना ताबक जे नुमानि साननै सालथाम साखाङा जे साइ दं मानि करक हामगियाराव तिब्रा मुथानि अंगै जे सागुं डिभिजननि बररक जे साइ दं मानि बोलाय आनि वानसक मानि तामाथाय मेला जाया तामानि बाय जाया हमलाय ताबक तिब्रा मुथाबाय टीपीएफ जे अंजाकनो ओइ थाहा जे गतना ओइ था हायफाना बुनो तयै तामा हानाय कायसा करक दङ साजाकनाय लाइफां तानायबो आन चया आमि थाइमो सेरे गगिया अमा आराय दे ओइ दंनाय आर कायसा दङ तिप्रा मुथानि एजेन्डा तामा ताबक सुदो टीपीएफ न सिलसानाय एजेन्डा उमरक दै ओइ तहा ताला जत जगह द्र नायदि सारा तिप्रा द्र टीपीएफ नि लिडारक सुदो तिप्रा मुथानि लिडारक सुदो टीपीएफ नि ऊपर
korok silsiya pinase kuno political rese okama dia omo barai disa political tabungni sisondriyo kabangma political khlainai tongo Tipra hadriya CPM Congress BJP kabangma tongo burung burung sudu mungsa kriya tipi bai Tipra muthani se awoi dongha omo bareklai ongnai Tipra hadriyo omo kuno tamanai saya nongnai di wansugoi जों जे 16 डिसेम्बर घटना सत्यकारि घटना बाराय अनेला जतबा ससियेल मिडियानि बिसिंतै नुइ दङ जिनिबो बुग्रा प्रदुकिसुत बतमा साइतं जे दियै गारि साद्रे कासागै जे बिनि दलरक फातानो तंगै सुवाक बदर कखलायमानि मा बिसिङो बनबो नुयै नक आबलु वाफा जायो होनै साइतं मानि जों नुइ दङ si jaga dro tamar tamni ulta fulta kroksa police permission rozak suno 13 tarik December driya police permission all ready roi song si jaga driya je si locally je borok nai TPF ni borok samung tangmai tangmani si jaga driya boro tamai thangai si phuro thai toya buya sapraya koila sat thamrokni phaimani phurungo railway lama kosai bumani social media dro bro toi clear kla phunung yang bobo song phurungoi sini social media song solene nangle sudu bugra phai simidai social media sole binage sole nangle social media dre nungmani kobui krokmo tangani huiton je bugra phai tinta samai driyo si jaga driyo bini kum phai da tei phainai srni borokbo Tipra uthandai na tipini borok porisaklai social media dre nuitongo bono krokno bar salai kusas hamgia faising oi tongo obuni bagai joto wansolani nago joto tipe phainai Tipra phainai bo bujo Tipra sase kono phata niya obuni ba phari halai nok phatani phainai rokni against krok sadi phari nok phatani phainai rokni hokhlainani bagai roi hunani bainok bro krok sadi TPF rok Tipra muthana je bud roi tisairi hoha bobai hamja hunjani baidi asa akla bud roi tisairi hoba TPF no je saitong tabo kabakma silsagai bini badi no war nugia dai so sak sanadangya sara Tipra sara joto nui tongo joto korokto joto samungno seratama khlaiya bono sak song sarinangya baddhota moi tini akhlai ba samani se je thagya moi laifang tanaiba ansoya ami thaniba siani ka gyadihon warning rumani obuni bai se tong sini klai rok phais pai mani sugno